हेलो लोगोफोर बरायबाय Bodo.1250 अफिशियेल YouTube चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ। दा मोनसे बिग आपडेट बेनो जाबाय स्किमनि बागै आधार कार्ड लिंक खालामनांगौ बेनो जाबाय Orunodoi। जायफ्रा Orunodoi स्किम नोंथांमोना मोनगिरि आरो लोगोसे गोदान एप्लाइ खालामनो नेगासिनो दङ नोंथांमोननि थाखाय मोजां आपडेट एबा पजिटिभ आपडेट बेनो जाबाय नोंथांमोननिया बेंकआव आधार कार्डा लिंक थाथारनांगोन होमबासो दानिया मोननाय जासिगोन नेक्स्टनिफ्राय आरो लोगोसे गोदान एप्लाइ 8 लाख एबा 9 लाख गोदान एप्लाइ खालामनो हाथारसिगोन आरो लोगोसे नोंथांमोननियाहाय बे एप्लाइ स्टार्ट जासिगोन सेप्तेम्बराव आरो सेप्तेम्बरनिफ्राय अक्ट'बरसिम जागोन आरो अक्ट'बर जानाय लोगो लोगो नोंथांमोननि एकाउन्टआवहाय 250 राङा हाबनाय जासिगोन बारायबाय आरो लोगोसे 9 लाख गोदान एप्लाइ खालामनो हानायनि अपसनखौ नोंथांमोननो होनाय जासिगोन पर्टेलाव। दा लोगोफोर फर्म साबमिटआ बबेयाव जायो गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन सिगांनि भिडिअआव दा जोङो फर्म साबमिट होनाय लोगो लोगो सिगांनिखौ नायोब्ला बिसडिसि एबा पन्चायत लेभेलाव फर्म साबमिटखौ खालामदोंमोन बेनिफ्राय ब्लक लेभेलाव थाङो एबा डिसिनाव थाङो बेनिफ्राय भेरिफाइड जानानै नोंथांमोननि एकाउन्टआवहाय रांखौ सोनाय जायो आरो देग्लाय नोंथांमोननि राङा मोनगोन गोदान एप्लाइआवहाय बे जाबाय 250 दानफायाव मोनबाय थागोन दा बैसोआ मिनिमाम 18 इयार्स जानांगोन। बिनिफ्राय बुंबावदों मोनसे मोजां बाथ्राया जे जायफ्रानो दायो टिडिसि लास्ट सेमिस्टाराव फरायगासिनो दङ बिथांमोनखौहाय माखासे ट्रेनिं होनानै माखासे सायख'नानै सार्भे खालामनो चान्सखौ होगोन आरो नोंथांमोना बेयाव रांबो मोननो हागौ एबा नोंथांमोना बान्था एबा सेलारि मोननो हागौ। स' बिनिफ्राय बाथ्राया जाबाय भेरिफिकेसन लागोन आरो भेरिफिकेसना जागोन 5 आगष्टनिफ्राय जागोन होनना बुंदों आरो गोदान एप्लाइआ जागोन 20 सेप्तेम्बर जानाय लोगो लोगो अक्ट'बरसिम जागोन आरो अक्ट'बर जानाय लोगो लोगो नोंथांमोननि एकाउन्टआवहाय 250 राङा हाबनाय जागोन होनना बुंदों। दा भेरिफिकेसनावहाय जा गाइडलाइन्स फैयो बे मथे थांगोन गाइडलाइन्सखौ दायो मोनथ'वाखै जि गाइडलाइन्स फैयो नोंथांमोनजों शेयार खालामगोन जायफ्रा मोनथावना बिथांमोननोसो होनाय जासिगोन होनना बुंदों मानोना ओरैबायदि फैसाया मिस इउज जादों होनना बुंदों अरुनदय स्किमावहाय दा बेखौनो नायबिजिरनो सिएमआ दाखालि निउसनि गेजेरजों बुंदोंमोन जे थाबैनो जागोन आरो दानि गोदान स्किमनि नामा थागोन अरुनदय मान्थ। बे लोगोफोर अरुनदय मान्थखौहाय नोंथांमोना मोनसिगोन गोदान एप्लाइ खालामनाय चान्स मोनसिगोनलाय दानि सोलिबाय थानाय बायदि नोंथांमोननि एकाउन्टआव जायखिजाया 10 डेटनि सिगां नोंथांमोननि एकाउन्टआव राङा हाबनाय जागोन। बेखायनो मोनसेल' बाथ्रा बुंदों नोंथांमोननि डकुमेन्ट्सआ गासैबो रेडि थानांगोन आरो मा नांगौ मा नाङा नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ मोनगोन आरो लोगोसे मोजां आपडेटआ बेनो आधार कार्ड नोंथांमोना आपडेट खालामनांगोन बेंकजों एकाउन्टजों लिंक थानाय जाथारनांगौ होनना बुंदों। स' लोगोफोर बेनोसोमोन नोंथांमोननि आपडेट आं आसा खालामो मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामना ला Bodo.1250 इउटुब चेनेलाव बेफोरबायदि माखासे स्किमनि आरो साख्रिनि आपडेट नोंथांमोना मोननो हागोन।